Hello friends. So, दिनै आङो नोंथांमोनजों मोनसे गोनां खोथा शेयार खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय दिनै सारा भारतआवनो अक्सिजेननि क्राइसिस जानानै फैदों दिनै कर'ना भाइरासनि नाख्रेबजानायाव। दा बे अक्सिजेननि क्राइसिसखौ जोङो बोरै सुफुंनो एबा अक्सिजेना मा? अक्सिजेनखौ जोङो बहानिफ्राय मोनो? माबोरै मोनो? माबोरैहाय जोङो अक्सिजेनखौ एभेलेबल जोंनि बारमण्डलाव खालामनो हायो बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो खोन्थानो सानदों। थ' नायदो बिदिब्ला नोंथांमोना जोङो जोंनि जायगायाव माबायदि अक्सिजेनखौहाय गोबां बिबांनि बारमण्डलाव रिलिज खालामहोदों। नोंथांमोना नायनो हागोन, नै जों थाग्रा जायगायाव बियो बिफां। मा बिफां बियो? थाइजौ बिफां। थाइजौ बियो गोबां फिथाइबो होयो। दा बेजों लोगोसे थाइजौ बिफांनि आसल खामानिया मा? जोङो मिन्थिगौ बेखौ जानो थाखाय आरो, नङा होमबा? नाथाय बेजों लोगोसे बे फिथाइल' होआ, बेजों लोगोसे बियो गोबां बिबांनि अक्सिजेन जोंनो रिलिज खालामनानै होयो। अक्सिजेन बे बिफां लाइफांनि बिलाइ, बै बिलाइयाव थानाय क्ल'र'फिलनि गेजेरजों बिफां लाइफाङा मा खालामो? फट'सेन्टेसिसनि दारै साननि सोरांनि दुंनायाव, साननि सोरांजों फट'सेन्टेसिसनि दारै जायखौ सोरां बिजिरखौ दानाय होननानै बुङो बर'आव, बिनि गेजेरजों गोबां बिबांनि अक्सिजेनखौहाय बारमण्डलाव रिलिज खालामो आरो। नै नोंथांमोना नायनो हागोन, बे नैबे नाहर बिफां आरो बेजों लोगोसे साइडआव जोंनाव दङ गय बागान, बेनिफ्राय नै नाहर बिफां आरो आं दिन्थिनो सिगाङाव बुंदों नै खाथियावनो दङ जोंहा खान्थाल बिफां। बे खान्थाल बिफांखौ नायनो हागोन। खान्थालाबो फिथाइ होयो आरो बेजों लोगोसेनो मा होयो? गोबां बिबांनि जोंनो अक्सिजेन रिलिज खालामनो होयो। आरो नाय नोंथांमोना गासिबो एभारग्रिन जोंनियाव फुल दङ नै, बे फुलफ्राबो आरो बिसोरबो अक्सिजेन जोंनो रिलिज खालामनो हायो खम बिबांनि, मानोना बिसोरनि बिलाइफ्रावबो गासिबो क्ल'र'फिला प्रेजेन्ट दङ। नायनो हागोन नै बेफोरो। थ' जोङो बांसिनानो नोगोर सोहोराव लाइफखौहाय हगार हरनो सानो बा थानानै लाइफखौ बारहोनो सानो, नाथाय जों गामि एरियायाव थायोब्ला बेसेबांदि जोंनो अक्सिजेननि पिउर जे जोङो बिबांखौ मोननो हायो गामि एरियायाव, बेफोरो नै नुबाय देबदारु आरो दङ ओरैहाय नै गासिबो नुबाय। नायनो हागोन नोंथांमोना नै देबदारु बिफाङानो बिफां, जेरैजोंबो बिफां। आरो बैयाव दङ बिराद, हयथ' बियो मेट्रिक टनावसो अक्सिजेन एंगारना होयो खोमा बोसोरावहाय। थ' जोङो नुगोन गोग्गो जुदि अक्सिजेन नोंथांमोननो नांगौब्ला गामि एरियायाव बबेबा मोनसे हाग्रा ओनसोल गुदियाव थानायानो खोब बेस्ट आरो। जों मिथिगौ नै नोंथांमोना नायनो हागोन, सारि सारि गय बागान दङ, नालेंखर एरि दङ, बेजों लोगोसे दङ नै जोंनियाव जाम, बिराद गिदिर जाम। बे फांसे दङ, फांनै। आमलाइ बिफां दङमोन, देग्लायहाय बेराम जानानै मोजां रोखोमनि बियो फिथाइ थायनो हायासै आरो बेजों लोगोसे अक्सिजेनखौबो बियो हयथ' रिलिज खालामनो हायाखै, देग्लाय बेराम जादोंमोन। दा हामफिनबाय, बिलाइ गोरलै होफिनबाय नै जाम। आरो नैबावबो दङ थाइजौ बिफां, नै थाइजौ नायनो हागोन नोंथांमोना, फिथाइयाबो गोगोम फिथाइ थायदों, बिराद फिथाइ दङ नै, जायखौहाय नोंथांमोना नायनो हागोन। आं खाथियाव देखायनो, नै फिथाइया बिराद फिथाइ दङ, नायनो हागोन बिराद बहरा, हनै बाग्लायलायनाय। थ' बियो थाइजौआ बिराद गोखैनि दारैनो जोङो बेखौ गोथाङावबो जानो हाया, गोमोनावबो जानो हाया, बेखायनो मा खालामो? आसार जोङो खालामनाय जायो। नै जाम बिफां नुबाय, बिराद गिदिर, नोंथांमोना नायख'लायनो हायो जाम बिफां। ओरै थाइजौ दङ नै, बैथिं दङ गाम्बारि बागान, ओरैहाय थाइजौ बागान दंबावो, खान्थाल दङ नै ओरैहाय, नालेंखर दङ, बैथिं गाम्बारि बागान, औवा दङ, गोबां रोखोमनि बिफांफ्रा जोंनियाव बुंफबनानै दङ आरो। दा जोंनो बाव पिउर जोङो अक्सिजेनखौहाय मोजाङै सानफ्रोमबो जोङो जोंनि हांजों बोखोबाय थायो। जोङो मिथिगौ बारमण्डलाव बेसेबां बिबांनि अक्सिजेन थायो? जोङो एप्रक्सिमेटलि 21%, जोङो बेखौ होनो 20 पइन्ट ओरै सामथिं, खिन्थु 21% जोङो होननानै जोङो मिन्थियो आरो। दा 21% अक्सिजेना दिनैहाय जोङो गोग्गो अक्सिजेन मोनजानो थाङाखै आरो, बा मोननो थाङाखै जोंनि देहायाव। जोंनि गोबां वर्ल्ड वाइड माखासे पलिउसन जानायनि दारै नै जोंनियाव पलिउसन, दिनै कार्बन डाइ अक्साइडनि बिबाङा बांनाय लोगो लोगोनो
मा जानो हमदों वर्ल्डआवहाय ग्लबेल वार्मिं जाबोनो हमदों ग्लबेल वार्मिं जानायजों लोगोसे जोंनिया जे ग्लेसियर एरिया बरफ जायगाफोरनि बै बरफफ्रा आवलिनानै मा जानो हमदों दै जाबोनो हमदों दै जाबोनो हमनायनि दारैनो दिनै मुलुगावहाय गोबां दाब दाब जायगायाव दैबानानि प्रब्लेमा फैदों आरो बेजों लोगोसे बायदिसिना गोबां रोखोमनि प्रब्लेमा जोंनाव फैदों दिनैहाय जिउआरिफोर थांनानै थानायावबो गोबां रोखोमनि जेंना जेंगोना नुजाबोदों दैबानानि दारै ग्लबेल वार्मिंनि दारै दिनै दुंखांनाया बारा जादों मुलुगावनो दुंखांनाय बारा जादों बे दुंखांनाय बाराखौनो जोङो दिदोमथियाव लाखिनो थाखाय नामायहोनो थाखाय बा गाहायाव लाबोनो थाखाय दुंथाइखौ मुलुगनां दुंखांनायखौ ग्लबेल वार्मिंनिफ्राय जोङो बासायनो थाखाय जोङो मा खालायनांगौ जोङो बिफां लाइफां गायनांगौ अनलि वान राहा जायखौहाय जोङो बुङो बिफां लाइफां गायनाय जे जाय जोंनि थाखाय जिउ जोङो मिथिगौ हांआनो जोंनि थाखाय जिउ होननानै बा बारानो जोंनि थाखाय जिउ होननानै दा जों मेन बारखौ माखौ लायो जोंनि देहायाव अक्सिजेनखौ जोङो लायो दा अक्सिजेन गोग्गो अक्सिजेन जुदि जों मोनजायाब्ला निश्चय जोंनि देहाया मा जागोन निश्चय जोंनि देहाया बेरामजों बुंफबगोन मानोना जोंनि थैयाव अक्सिजेननि बिबाङा जुदि खम जायोब्ला जोङो दुरबल जायो अक्सिजेना बहा थायो जोंनाव हिमोग्ल'बिनाव दा अक्सिजेननि बिबाङा जुदि खम जायोब्ला जोङो मा जागोन बेरामाव गोग्लैनानै थागोन आरो थ' बिसोरनो आं नोंसोरनो दिन्थिजोबनो हाबावासै दिनै गोबां ओइ साइडथिंबो दङ बिफांफ्रा जोंनियाव दा जोङो सानफ्रोमबो गोग्गो बारहावाखौ जाबाय थायो अक्सिजेन दिनै सारा इन्डियायावनो टेंकि गुबुन गुबुन कान्ट्रिनिफ्राय दिनै इम्पर्ट खालामदों अक्सिजेनखौहाय कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय दोनो दा बेफोर जुदि अक्सिजेना जोंनि कान्ट्रियावनो जुदि जोङो प्लान्ट खालामनानै अक्सिजेनखौ दिहुननो हायोमोनब्ला सिगांनिफ्रायनो जुदि जोंनाव प्लान्टफोर दङमोनब्ला हयथ' बेफोरो दिनै मा जागौमोन सुफुंजागौमोन नाथाय जोङो बुंनो हाया जोंनि इयुनखौ रावबो नुवा दिनै कर'ना भाइरासआ जोंखौ नाख्रेबनायनि दारैनो दिनै बेबायदि जानो गोनां जाबोदों दिनै अक्सिजेननि हालाय हाफायखौ नुनानै आङो दिनै बे भिडिअखौ बानायदों जोङो अक्सिजेनखौ बहानिफ्राय मोनो आरो अक्सिजेना मानि थाखाय गोनां जोङो बैनि फारसे एवेर जानाया मोजां थ' बेनिखायनो मुलुगनि बयनिख्रुइबो साबसिन खामानिया जागोन दिनै बिफां लाइफां गायनाय सारा मुलुगावनो दिनै बिफां लाइफांनि भेलुखौहाय जोङो मोनथियैयाव ग्लबेल वार्मिंआबो जाबोनो हमदों आरो गोबां मानसिफ्रानो दिनै अक्सिजेननि क्राइसिसआवनो गोबां रोखोमनि बेरामा जाबोनो हमदों आरो थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आं नोंसोरनो बेखिनिखौनो दिन्थिनो सानबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौहाय मोजां मोनगोन आरो थार आंनि गोसोनिफ्राय हास्थायनाय नोंथांमोनाबो जे अक्सिजेना बहानिफ्राय फैयो अक्सिजेनखौ मानो नांगौ बेनि सायाव मोजाङै बिजिरगोन आरो बबेनिफ्राय जोङो मोनो बेखौहाय मोजां बिजिरनानै दिनै बेफोरबायदि हाबाफोरखौहाय एबा गावनि जायगायाव बिफां लाइफांनि भेलुखौहाय मिथिगोन होननानै